गुटिसुपा गामिनि सुक्लाय दैसायाव माथावरि लुनायखौ रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। थांनाय बावैसो सिगां नागारनो रोङै अखा हानायनि जाहोनाव रायजो नाङैनो दैबाना सोमजिदोंमोन। बेबायदिनो बिटिसिनि 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय सुक्लाय दैसाया गुटिसुपा गामियाव माथावरि गैयैनि जाहोनाव दैबाना सोमजियो आरो गोबां न' बां आबादफोरखौ खहा खालामलांदों। बे खौरांखौ मोननानै बिटिसिनि 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि MCLA रनेन्द्र नार्जारिया दैबाना जानाय ओनसोलाव नुजाथि हैनानै सुक्लाय दैसायाव माथावरि लुनो खोथा होदोंमोन। खोथा होनाय बायदि MCLA रनेन्द्र नार्जारिया माथावरि लुना होनायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। दैमानि खेथ्रआव जोंहा ओरैबायदि अनिष्ट माने गामिजों लोगोसे थांलाय फैलाय माने सक बाजाराव बा टाउनाव थांनाय नाखथायाव बिराद उसुबिदा माने स्कुल कलेजाव थांनायावबो दिगदार जायो। दा बे दालाङा बिपिनि दिनाव बानायना दोनदोंमोन खिन्थु बानायबाय किबाके मथा मथि 17 बोसोरनि उनाव खिन्थु दंफांनि दालां बानायनायनि उनाव माने मथा मथि हाइस्ट बोसोरसे माने थाबायनो मोनबाय बेयाव रायजो राजाया। बाखि बेनि उनाव मा जाखो दैमा खुरखुबाय खुरखुनायनि उनाव दाथ' लास्टाव माने जोगोनार बा लावनि माने बैसां बायदि जाना थाबाय। दा उपाय गैया मा होनदों दा गोदान सरकारा जि हायो बेखौ माने बेबस्था लानांगौ। दा बेनि लोगोसे बै दालाङा एसे लुनायाव एसे दिगदार जादों मानो होनबा एसे खायलें जादों। खायलें जानायाव माने गामिखौ ओरै माने दैखौ दानखोनाय बायदि जादों आरो जानायाव दा जोंनि बे सानजा गामि बे बर' गामिखौ एसे नारथ्रोदों आरो दैया नारथ्रोबा एसे खुरखानानै दा मथा मथि प्राय माने देग्लाय जुदि लाङाबाबो खालमासि जुदि लांथारनाय गेरेन्टि बे दालाङा जुदि जाफुंसाराबा। बेखायनो दा जोंनि गोदान सरकारा एसे सेस्था खालामनांगौ। मा होनबा रायजो राजानि एसे साननांगोन बा मोनसे एसे LP स्कुलबो दं। LP स्कुलाबो माने बारा गैला मथा मथि 12थासो जागोन खोमा लांनो। बियो LP स्कुल मा ब्रह्म मा होनोमोनथाय माने गोसोआव गैला होमबा लाइसन ब्रह्म गुदि फरायसालि आरो दा बे हिसाबै दा जोंनि गोदान सरकारा एसे मावफुंना होयोबा एसे थाब माने मोजां जागोन आरो माने ओरैनोथ' थांनाय 17 बोसोरावथ' सुजि किबाके दंफांनि दालां बानायबाय खामानिया जादोंबाबो जादिया आरो दा माने मानसिफोरा एसे उसुबिदा मोनना दं। बाखिथ' मावदों गोजाम सरकाराबो दा बेखौनो एसे क्लियार खालामना होयोबा गोदान सरकाराव एसे मोजां जायो आरो बेनि उनाव जुदि दा गोदान सरकारा बे गामिखौ जुदि बासायनो नाजायोबा हागोन सेस्था खालामाबा उपाय गैया आरो मा खालामनो दा बेखायनो दा थांलाय फैलाय एसे टाउनाव एसे मार्केट खोथानो दं थांलाय फैलाय बा स्कुल कलेजनि थांनाय खोथा दं बेयाव जुदि एसे रिलेसनखौ मोजां खालामना होयोबा तामुलपुर रड आप टु नावकाटा बिथिं मा होनो भेरगाव बे लाइनाव एसे मोजां जायो आरो बानायनायबा आंनि बुंनाया बेखिनियानो। फरायसुलिफ्राबो बिराद खस्थ' मोनदों आरो मथा मथि सरकारा जुदि खुनु बेबस्था लायाबा जों गामिया धंख' जागोन बे सियर। दाथ' दैज्लां जाबाय देसाय मेसेंफोरनिफ्राय जुदि बेबस्था लायोबा बासिलांनो हागौ आरो। दालां मोनसे नुनो मोन्दों बिनि सायाव आदैया मा होनो? दालाङाथ' दा बंफां दालां लुदों बेथ' लाव खुमब्रा सांसो जादों मानसिया आप डाउन खालामनो हाया बेनो आरो। सरकारखौ मा बुङो बेनि सायाव नोंथांमोना जे थांलाय फैलाय खालामनो हायाखै? सरकारा बेबस्था लानांगौ जोंनि थाखाय रायजोनि थाखाय नङाबा जोंहा उपाय गैया। আচলতে আমাৰ খুব ভালে লাগিছে যিটো পদক্ষেপ লৈছে বিজেপি চৰকাৰে আচলতে ভাল লাগিছে। প্ৰত্যেক বছৰে আমাক বানপানী বহুত জৰুলা কৰে খেতি পথাৰ নষ্ট হৈ যায় মানুহৰ ঘৰ দুৱাৰ অনিষ্ট হয় গতিকে এইবেলি যিটো পদক্ষেপ লৈছে খুব ভাল লাগিছে। এই বানটো যিটো আমাক দি যিটো ৰাইজৰ সকাহ দিছে আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আগতে এইখিনি আপোনালোকৰ সেইখিনি মাথৰি আছিল নেকি? মাথৰি আছিলে আমাৰ পুৰণা মাথৰি এটা আছিলে তাত ছিঙি গৈছিলে কিছু ঠাইত গৈছিলে। আগতে ইয়াত আমাৰ মাননীয় গণেশ কছাৰীদেৱকো দেখুৱাইছিলোঁ ৰনেন ছাৰকো দেখুৱাইছিলোঁ ভৱেশ কলিতা ছাৰকো অৱগত কৰিছিলোঁ কিন্তু কোনোদিনে এইটো কাম কৰা নাই ছাকচেছ কৰা নাছিলে। এইবাৰ এইবেলি তেখেতসকলে কি চিন্তা চৰ্চা কৰি এইবাৰ হাতত লৈছে কামটো ভাল লাগিছে। কোনে কৰিছে কামটো এতিয়া আমি কি বুলি ক'ম এতিয়া বিজেপি চৰকাৰে এইটো লিড লৈছে কোনে কৰিছে এইটো কথা নাজানো কিন্তু কোনোবা ঠিকাদাৰে এইটো লৈছে আৰু এইটো গম পাওঁ। যিটো নেকি এইটো মাথৰি নতুনকৈ নিৰ্মাণ কৰিছে এই ক্ষেত্ৰত আপোনালোকে কি হ'ব? আমি ভালেই পাইছোঁ এইটো হ'ব লাগে। মানুহখিনি পিছপৰা অঞ্চলত যিখিনি পিছ চাইডত মানুহৰ বহুত খেতি বাতি অনিষ্ট হৈ আছে গতিকে সেইখিনি পৰা ৰোধ হ'ব কমচে কম মানুহখিনি শান্তিভাৱে থাকিব পাৰিব। পানী ইফালে গৈ আছিল নেকি? আগতে গৈয়ে আছিলে পানী প্ৰত্যেক বছৰে গৈ থাকে প্ৰত্যেক বছৰে অনিষ্ট কৰি থাকে এইখিনি মানুহ আমাৰ বহুত গৰু জাগাটোৰ নামটো ঠাই আমাৰ গাঁও এইখিনি
এইখিনি হয় এই ভঙাখিনি হ'ল আপোনাৰ টেঙাজাৰ আৰু সেইফালে পিছফালে হ'ল নিষ্কচোলা হিৰাচুগুৰি এইটো যিটো ইফালে পানী যায় বুলি কৈছে এইফালে পানী গ'লে কিমানমান গাঁও অনিষ্ট হৈ আছে এইফালে গাঁও গ'লে বোলে গুৰেশ্বৰলৈকে গৈ পায় পানীখিনি বালাবাৰী হৈ এনেকৈ পুখুৰী পাৰ হৈ আমৰাগুৰি হৈ এনেকৈ পানীখিনি গৈ গুৰেশ্বৰ পায়গৈ নদীটোৰ নাম কি এইটো শুক্লাই নদী আজি আমি এইটো আগৰ পৰাই তাৰমানে এই নিষ্কচোলা এৰিয়াত বানপানী হৈয়ে থাকে এইবাৰতো বহুত ক্ষতি কষ্ট হৈছে আগত সিফালে পুৰণা মাথৰি আছে এইখিনি মাথৰি নাই নহৰ গণত এইবাৰ এইখিনি ৰাইজ বহুত ভুক্তভোগী হৈ গৈছে বানপানী কাৰোবাৰ বেৰা ঘৰ বা কাৰোবাৰ চোতাল এনেকৈ তল গৈছে কঠীয়া মাৰিছে মাটিবিলাক বাখৰা হৈছে এনেকুৱা আৰু যিটো এইখিনি মাথৰি নিৰ্মাণ কৰিব লৈছে আপোনালোকে এই ক্ষেত্ৰত আপুনি কি ক'ব এইটো আমি এইটো প্ৰটেক্ট লৈছে এইটো খুব ভালে লাগিছে বিজেপি চৰকাৰে কৰিছে এই বস্তুটো এইটো আমি খুব ভালে পাইছোঁ 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार